जोङो BLCनि फाउन्डार सासे सार्च काउन्सिलाव मावबोनाय आरो सासे डिस्ट्रिक्ट कमिटियावहाय मावबोनाय सानै व्यक्तिफोरनो जोङो मोमेन्ट' जोंनि BLC कमिटिनिफ्राय एप्रिसिएशन सार्टिफिकेट होननानै बुंदों जोङो बेखौ होनो थांगासिनो दङ गाहाम बाथ्रानि सिगां दा बेनिखायनो बे मोमेन्ट'खौहाय जोंनि सार्च काउन्सिलनिनो डेपुटि बिशप बिथाङा सासेनो अफार खालामगोन ओमफ्राय जों चिरां डिस्ट्रिक्ट BLC कमिटिनिफ्राय जोंनि गाहाय नेहाथारि दङ रेभारेन्ड गामालियाल बसुमतारी बिथांमोना बे मोमेन्ट'खौ अफार खालामगोन दा बे समाव आङो जे फाउन्डारफ्राथ' गैलिया सानैबो गैलिया किन्तु बिथांमोननि गिबि बिसारलाफोरखौ जोङो लिंहरदों दा बिथांमोनाबो जोंखौ सन्मान होनानै जोंनि हांख्रायनायखौ मान होनानै बिथांमोनाबो नुजाफैबाय दा बेनिखायनो आं सानैखौबो आङो खावलायहरबाय लेट बाइसाराम कार्जिनि बिसारला गिबि सुधीर कार्जि आदाखौ आङो खावलायहरबाय बे जोंनि जौस्राङावहाय एसे आवगायबोदो आरो सुनिराम नार्जारिनि गिबि बिसारला मलेन्द्र नार्जारि बिथाङाबो जोंनि जौस्राङाव आवगायबोब्ला गाहाम जायो नोंथांमोना सानैबो फैदो लेट बाइसाराम कार्जिनि बिसारला सुधीर कार्जि बिथांनि बिफाया जोंनि BLCनि थाखाय प्रथम माने गायसनजेननायनिफ्रायनो बिथांमोना BLC हिसाबै गसंनानै दङमोन जों जेब्ला हिन्दुयैनो दङमोन 71नि सिगांनो बिथांमोना BLC हिसाबै दङमोन दा जोंबो मोनथिदों बिथांमोना बे समाव जों सादिन होननानै बुङोमोन सादिन लाल पार्टि होननानै बुङोमोन बिथांमोना न'नैजोंहाय एखे गसंथाबनानै थाबाय थादोंमोन जोंबा हिन्दुमोन दा बेनिफ्रायनो जों मोनथिदों दा बिथांमोननि बिफा सानैया जोबोद खस्थ' खालामबोदों BLC डिनोमिनेसननि थाखाय बेनिखायनो जों दिनैहाय मान बावनो ओंखारदों दा बे मानखौहाय सुधीर कार्जिनि बाइसाराम कार्जिनि बिसारलानो अफार खालामनो थाखाय आङो डेपुटि बिशप जोंनि BLCनि रेभारेन्ड बिजय बसुमतारीखौ होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय इसोरा हामबाय जाथोंसै दा बिथांमोनखौ जोङो हामबाय होननायनि मुङावहाय धन्यबाद मोनसे लिरनाय जादों बेखौ आं फरायथिनानै होनायसै बर' इभान्जेलिकेल लुथेरान चार्च गोल्डेन जुबिली सेलिब्रेशन 1971निफ्राय 2021 बोसोरसिमनि हेडक्वार्टार कथालगुरि पोस्ट अफिस PS आरो डिस्ट्रिक्ट उदालगुरि BTR आसाम Certificate of appreciation. This certificate is presented to late Baisaram Karji, village Rangijora, post office Kunkrajora, district Chiram, BTR Assam. In recognition of the founder of Bodo Evangelical Lutheran Church as a token of love and in sweet memory. More professionally under Bodo Evangelical Lutheran Church Golden Jubilee Celebration 1971 to 2021 Headquarter Kotalguri PO PS and District Kotalguri BTR Assam 784509 Certificate of Appreciation. This certificate is presented to late Suniram Natari, village Rangijora, PO Konkrajora, district Chiram, BTR Assam 783393. In recognition of founder of Bodo Evangelical Lutheran Church as a token of love and in sweet memory.
बेजोंनो बे मसनावनो आरोबाव माखासे खोथाखौ बुंलांनो गोसो जादों। जोंनि BLCनि मावबोनाय माखासे फाउन्डारफोर जोंनि मण्डलिफ्राव गोबां थाबोदों। माखासे काउन्सिलाव एबा डिस्ट्रिक्टआव मेम्बार जानानै थाङै जायगायावनो गोबां खामानि मावनाय मानसिफोर बेबायदिनो फाउन्डारफोर थालांदों। दा बेखायनो आं बुंबाय थादों गले गले जायफोर मण्डलिफ्रा 50 बोसोर जाबाय बे मण्डलिफ्रा सानसेब्लाबो फिसा मोनसे गल्डेन जुबली बा 50 बोसोरिया जे मण्डलिखौ खांबोबाय बिनि नामावहाय इसोरखौ हामबायहोनायजों लोगोसे माखासे फाउन्डार गामियाव थालांनाय व्यक्तिफोरखौहाय सन्मान होनो थाखाय आं खावलायबाय थादों। दा माखासे मण्डलिफोर 7थासो मण्डलिफोर बेबायदि गल्डेन जुबली खुंथावथाव 50 इयार्स माने बारलांबाय आरोखि। दा बेनिखायनो आं खावलायबाय दिनैनि बे कनफारेन्सनि गेजेरजों नोंथांमोना बावैसोनि उनावहाय जेनेबा देग्लाय नङाब्लाबो खालमासिफोर बेबायदि 50 इयार्सनि बे गल्डेन जुबली सेलिब्रेसनखौ खालामनो थाखाय आं खावलायबाय। हामबायसै। Gwsw